हेलौ लोगोफोर, जों दिनै तिलिपारायाव बेरायहैनो नागिरदों। बेयावहाय नार्सारि बानायोनो फ्लावार्सनि आरो सबखौनो बानायजोबो जाहैदों। बेखौनो जोंबो नायनो थांसै आरो नोंथांमोनाबो भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो। मोनफैबाय लोगोफोर, दिनै जा बार बारखादों दिनै।
लांसैनोसै लां नैबेखौसो मोजां नुथारबावदों नै नैबे औ नैबे बिथिं जायोना गिदिर माबा बिफां माबाबो दङ नै बारा दिनै मा इसिबां बारखो नैबे सानफ्लावार ना मा जाखो नैबे सान बायदि हा बानलु दङ नै नै बेखौ जा मोजां नुदों फैलाय गय माबा बायदि बेबो फुल आरो बेबो फुल ना मा जाखो हो गय नार्सारि बिदियावनो थायो ना मारैहाय नोरैजोंबो दङ मेरला नै थांनो बेजोंबो एल'भेराबो दं गय फुलि जोबा ओमफ्राय नोरैहाय नै साफा जायगाखौ मा होनोमोनलाय होनदों नार्सारियाथ' नार्सारि ओमफ्राय गय फुलि जोबनो नैबेलाय माथो कफिथां माथां हा फुलकफिसो दां बानलु जोबैखा बानलु बिफां मोसानो बारायबाय बेखौ मा होनो दिंखिया गदा ना मा होनो दिंखिया गदा औ माथो होनो बिदिलाय दिंखिया गदा ओमफ्राय सिंनि होनायनि आङो सिङावसो मोजां मोजां आङो हौवाखौसो बबेनिफ्राय ओरै दोनग्रा दंजोबो आरो बे बाल्थिं माबाफोरखौ बायनानै लांनो मोनो जेनेबा नैबेजोंबो दङ बेयाव साइज साइज नुथारो जौ साजायनो बिसोरो साइज साइज बे फुल गायनायाव होनांगौ बेखौ
15 কিবা কিবি নাম শুনি পেকেটও আমি এই যে কিবাতে দেখি তো ইউটিউবে কি সার্চ করলে ভালো হয় पैकेट 1 मिल का है প্যাকেট হবে না ট্রাই করার জন্য এরকম কয় কেজি এটা 1 কেজি 아니 비가 주고 타고 보고 벌써 나 사실 담핀채는 비발 놔줄 바에